गिबियावनो दिनै बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनानै दिनै नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ लाबोनाय बे भिडिअआनो जाबाय नारेंखलखौ हायाव जावैयालासेनो मारै सहसै जावैनो हायो बेखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमान सहकारै दिन्थिनो नाजागोन। जोङोथ' नर्मालाव नारेंखलखौ मारै जावैयो हायावसो जावैयो नङा होमबा? बिदि जावैयो दोननानै खावसे फबनानै नर्माल जावैनायाथ' जोङो ड्रेन सेरफोरबाव बा दै सेरफ्राव दैखरफ्राव बिदिनो नारेंखलखौ जावैना दोनो नङा होमबा? दा नारेंखलखौ इजि मेथडआव मारै जावैनो हायो बेनि प्रमानखौ होनो थाखाय नोंथांमोन आं गिबियावनो नारेंखल फिथाइ लागोनसै। नारेंखला माबायदि फिथाइया जागोन बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नारेंखल फिथाइयाथ' नै बुरजा दं, जायखिजाया बिनिफ्राय थाइसे लानोसै आं नोंथांमोननो। बे नारेंखल फिथाइखौ थाइसे लाबाय, ओमफ्राय दा बेखौ मारै खालामनांगौ आं बेनि प्रसेसफोरखौ खोन्थालांगोन फारि फारि। नाथाय बे नारेंखला रानद्रायबा दै गैला, दै गोनां जानांगौ। दै गैयाबा बियो खिलिनाय नङा, मानोना सिङाव रानबाय। दा नंखायनो जायखिजाया आं बे फिथाइखौल' लानानै मारै मारै खालामनांगौ बेखौ दिन्थिनो थाखायसो बे फिथाइखौ लादों। नारेंखल फिथाइ लाग्रोबाय, बेनि उनाव मा नांगौ आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिबावनोसै। नारेंखल फिथाइजों गंसे नैबे थिंख्लि लानांगोन। थिंख्लि बारा गिदिर नाङा, 30-40 थाखा बिदिनो बायबानो मोनो। बे थिंख्लि गंसे नांगोन, लोगोसे जों मा लानांगोन थाइसे नारेंखल फिथाइखौ आं सिगाङाव होनखादों दै थानांगोन आरो गोमोन जानांगोन, गोथां जानो मोननाय नङा। दा बेखौ मारै खालामो बेनि प्रसेसखौ आं फारि फारि नोंथांमोननो खोन्थालांसै। हायाव जावैयालासेनो मारै नारेंखलखौ सहसै जावैनो हायो। दानिया जोङो बे थिंख्लियाव बुंजासे दै लागोनसै। थिंख्लियाव दैखौ बिदि बुंजासे लाबाय, बुंजासे लानानै बे फिथाइखौ जोङो जेरै बहायोबा बे दैया नाङो। बे दैखौ नैबे फिथाइयाव नांनाय जानांगोन आरो फिथाइया रानाय आरो सिङाव दै गोनां जानांगोन। दा बिदि बहायनानै जों बेखौ बहायना दोनबा मारै हयथ' खिलिगोन साननो हागौ, बा बिदिजोंलाय मारै बिफां ओंखारनो साननो हागौ। दा बेनि प्रमानखौ आं होगोन। दा बे बुस्थुखौ बहाय दोननो, अबा जोङो उसुं सेरफ्राव दै नांबाय थानाय आरो जों आखाइ सुनाय समाव जाहाथे दैखौ बाहाय गारनो हायो बेफोरबायदि दै बाहायनाय जायगायाव बहायना दोनदो। जेरै उसुंफ्राव ओरैनिफ्रायबो जाहाथे अखानि दै मोनो। दा बे जायगायाव बहायनानै ओमफ्राय जेब्ला दै होबाय थागोन अब्ला मा जागोन, बे लासैनो 6 मासनि उनाव रोदोमबोगोन। हायाव नै बेफोरबायदि होयोबा हयथ' सेवलांनोबो हागौ, उरिबो जायो, हयथ' एखमबा रज'आबो जानो हागौ। नैफोर बोसोरसे गाहाम जाबाय खिन्थु खिलियाखै। दा नैबेखौ जेब्ला 6 माससो जागोन अब्ला गावनो रोदोमबोगोन। नाथाय सिंनि दैखौ सम सम नायनानै दै होबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय सायाव बिदिनो आखाइफोर सुनाय माबानाय आरो अखाफोर मोनबाबो जायो आरो। दा नंखायनो बेखौथ' बानायबाय। दा बेजों मारै हयथ' नोंथांमोना साननो हागौ बिदि बहायखांनायनि उनाव मारै रोदोमनो। दा बेनि प्रमानखौबो आं नोंथांमोननो होनोसै। देखायखाबाय थिंख्लियाव मारै बहायनांगौ, अबे जायगायाव दोननांगौ आरो दै सम सम बे थिंख्लि सिंनि दैखौ नायनानै होदो। लोगोसे आखाइफोर सुनायबा अखा हादैफोरनियानो जागोन। दा नोंथांमोन आं प्रमानखौ होनोसै, बिदिबा रज'मारोना रज'मारा। थांनाय सेप्तेम्बर मासाव आं सेप्तेम्बराव जावैदोंमोन। सेप्तेम्बर, अक्ट'बर, नभेम्बर, डिसेम्बर, जानुवारि 5 मासनि गेजेराव बिफां जादों। मारै जादों बेनि प्रमानखौ आं नोंथांमोननो होनोसै। हयथ' नोंथांमोना नुवाबा फोथायनाय नङा। सेप्तेम्बराव जावैदों, जानुवारियाव बियो गाजा खिलिदों। दा बिनि बिफां जाबोबाय। दा बिनि प्रमानखौ होगोन आं। हयथ' नोंथांमोना नंगौ नङा बेखौ फोथायनाय नङा। दा बिफांखौ देखायनोसै आं। नैबे थाइनैखौ आं सेप्तेम्बर मासाव थिंख्लियाव बाहायदोंमोन आरो बे खोरखिजों आखाइ सुनाय माबानाय दै गोलैबाय थायो, बेनि थाखाय दिनै सेप्तेम्बर मासाव होदोंमोन। दा नायदो जुन माससिमाव बेसेखौल'। दा बेखौ नोंथांमोना साननो हागौ दस्रा बिफांफोरखौ माने हायाव जावैनायखौ लाबोनानै बाहाय बहायनानै दोनदों। बेनि प्रमानखौ आं दा देखायनोसै। नैबे गाहायाव नायदो, बेखौथ' नुखाबाय, हनै उरि ओंखारलायबाय बहायनाया। आं दा नैबे बिफांनि थिंख्लियाव रज'मारदों रज'माराखै बेनि प्रमानखौ आं नोंथांमोननो होनोसै। नायदो, आं नोंथांमोननो प्रमानखौ होनोसै। बेहाय सेप्तेम्बर बहायदों, जानुवारियाव 5 मासजोंनो बेयो खिलिदोंमोन। ओमफ्राय दा जाबाय जुन मास। दा बेयो नोंथांमोना साननो हागौ, नै बादामालि खाजोब्बाय। नायदो, बे थिंख्लियाव बहायमाराखै बा बहायदों। नोंथांमोना हयथ' साननो हागौ अबेबा हानिफ्राय लाबोनानै दोननाय बे थिंख्लियाव दोननानै बहायदों। बे नङा। दा नोंथांमोना प्रमानखौ होनोसै। मारै प्रमान होनोसै? थिंख्लियाव 5 मासाव रज'मारदों रज'माराखै हयथ' नोंथांमोना साननो हागौ बबेबा हानिफ्राय लाबोनानै बाहाय बहायदों। नायदो, आं बिनि प्रमानखौ होनोसै। हानिफ्राय लाबोनानै बहायनाय आरो थिंख्लियाव दोननाय माबायदि जायो नायदो।
नै रायजोफोर आं दै होना दोनबाय थादोंमोन नै नायदो बख'नो हाया नायदो नै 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 नायदो रायजोफोर नायदो नै नायदो नै नायदो नंगौना नङा नै रोदाया नायदो बे नायदो रायजोफोर नै थिंख्लि सिङाव थानानै माबादि खिलिदों हायाव दोननायबा माबादि जागौमोन नैबे नायदो दा रायजोफोर आं नोंथांमोननो खालि सहसै नारेंखलखौ मारै जावैनो हायो बेनि प्रमानखौ दिनै होबाय दा नोंथांमोनाबो खालामनानै नायदो हयथ' दासिमबो कुनु इउटुब चेनेल बा बेफोरबादि भिडिअखौ रावबो होफेराखैमोन आं दिनै नोंथांमोननो पास होबाय प्रमानखौ नायनो लुगैदोंबा बानायनानै नायदो हायाव जावैलासेनो मारै सहसै नारेंखलखौ जोङो फुलि बानाय हायो दा बिनि उनाव नैबे गायजाबाय नाथाय आं गायथ'वाखै एसे मास मोनसेसो थाबावदोंसै आगष्ट सेप्तेम्बर मास लागै आं बेखौ हायाव गायनाय जासिगोन दा नंखाय रायजोफोर नोंथांमोनाबो जावैनानै नायदो नंगौ नङा हानिफ्राय जावैनाया माबादि जायो हानि जावैनाया हयथ' किसुमाना थैयो किसुमाना सेवो किसुमाना उरि जायो दा सम नांगौ जायो बोसोरसे आं सिगाङावबो देखायखादों हायाव जावैनाया बोसोरसे गाहाम जाबाबो बिफाङानो खिलिया दा नंखायनो दिनै भिडिअखौ नोंथांमोननो आं थुलमुल भाबै दिनै नारेंखलखौ सहसै मारै जावहैनो हायो बेनि प्रमानखौ नोंथांमोननो होबाय बेजों लोगोसे नेक्स्ट आं भिडिअ मोनसे लाबोबावगोन बे भिडिअआनो जाहैबाय आधारखौ दि आपडेट खालामनांगौ बेखौ मबाइलाव मारै आपडेट खालामनो हायो आरो 14 जुननि उनाव नोंथाङा जुदि आधारखौ आपडेट खालामाखैबा गोबां रां नांनो हागौ एबा गोबां खामानिफ्रा नोंथांना जायाबो जानो हागौ दिनै बेखिनिखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर।